हेलौ गाइस दिनै गुवाहाटीयाव इमारजेन्सि थांनानै फैनोसै ब्लग लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आङो दिनै नायलांदो नोंथांमोना गारिया बेजों थांगोन खय किल'मिटार जागोन नै गारिया बेजों थांगोन जोङो मैया रामा गानदामाखै आं जानोसो बायो सिखौ टाउनाव उफाय गैया नोङो गुवाहाटियाव गुवाहाटी गयिं दे दैज्लां बोथोरबासो बिराद मोजां नुयो दैखौहाय गेन्दा गिदिरबो मेसेङाव फिसा जायो जोंहानि न' खाथि मोनबा बिराद दुगैबाय थागौमोन आङो ट्रेन खारगासिनो दं गोजौजों कम्पिटिसन नांदों जोङो सोर सौहैग्रोयो गुवाहाटी इउनिभारसिटि बेयाव एसे आदानि खामानि दंमोन नालाय ओंखायनो बाव फैदों दसे बिराद मोजां थान्दा बिराद सान्दुंथारलै जोंनि फैनांगौ टारगेटआ बेनोमोन भुपेन हाजरिकानि टेम्पोल जोंहानि आयंआ बे टेम्पोलखौनो नायनो लिंबाय थायो बे जाहैबाय भुपेन हाजरिकानि मुसुखा सिंगार नालाय गानबो दामबाय थायो सिङाव नायलांसै आरोबाव नै बै सिङाव नायलांसै बिराद मोजां दै बाज्रुमनाय बानायदों नै बेवहायनो देखायगासिनो हाब दैया जा मोजां सिङाव नायलांदो मा मा दानानै दोनदों मा मा पिक्सार दङ बेयाव नै बिराद पिक्सार दङ भुपेन हाजरिकाखौ सेंग्रानि मा मा गान खनदों नै बाव नाम दंजोबो नै केसेटनि नाम बिराद मानसि नायफैदों ग्लास सिङाव सोनानै दोनजोबनाय फट'फोर गासिबो भुपेन हाजरिका सेंग्रा समनि बियो
फुल बागान सारि सारि गायनाय नैबाव जा मोजां दै हगारदों गान दामगासिनो दङ भुपेन हाजरिकानिनो आं कपिराइटसो सिखारजानो गिलायलांबाय हगारना होनसां जाबा जाबाय खम मोजां जागौमोन दुगैनो दैया दै सिङाव लान्च टाइम ओंखाम जानोसै दा हटेलाव ड्राइभारा जोंना नैबे बाजै हटेलाव जानोसै गुवाहाटियावबो बाजै हटेल दङ नै गुवाहाटिनि बाजै हटेल क'क्राझारनिमोननो बियो गुवाहाटियाव लाबोबाय क'क्राझारावबो दङ दा ओंखाम जाबाय हटेलाव गुवाहाटि बाजै हटेल बिराद गोथाव गोथाव सङो जानो गोथाव गोजाथार गासिबो ओंखायनो जाफैथारदों जों बाजै हटेलबाबो Bangkai Jarok, mau tahu pun baik. जों जानोसै क'क्राझार ओंखाम जाखांनानै जों दा न'आव थांफिनसै बोलोरोजों फैदों